जेथोनांनाय, नो फिथर। हांखोनि सोदोब, रावनि सोदोब, सोदोबनि सोदोब। सोगोमखांदों, गोमखांदों, होम। मानोदि बिदि, मादि सोंखारिनाय, मादि सुंग्रिनाय नों सोदोब। बुदों, गाग्लिदों, बुस्रोददों, दानदों सिखाजों, गावदों थिरजों, देदों रुवाजों, थुखुर थुखुर खालामदों। नोंसोरथ' खोनायाखै, नोंसोरथ' खोनायाखै। दालुगै खोनानोबो सरथेजानाय हां, साग्लिनाय बिखा। आह, नोंसोर दा साफिसै खाथियाव, देहाया सुहाबबाय। आं आरो आं नंलिया, बोथोरनि खन्थाइ सुजुनो हालिया आं, हालिया आबिरनि गाब सारफावनो। मिथिंगानि बिखायाव हिसान सोंनो हालिया आं, हालिया एरनो आगर, आरो हालिया गानो गरखाय, बोनो माखु। नुलिया रासोनि गुदुं, नुलिया रासोनि गुदुं, हालिया सोंनो आगर बोथिया, दुफावनाय गान्दै सामलायनो हालिया। समनि आबिरजों जोनोम थैनानै थांबाय मोनसे मुगा, थालांबायल' साल गान्दै आरो जेथोनांनाय नो फिथर। थालांबायल' साल गान्दै आरो जेथोनांनाय नो फिथर। समानथाय। बुहुमा सिरि मोननायनि आगोलावनो मिथिंगाया मिलौदो मेथाइ रोजाबदोंमोन। सोरांनि रिफिथाइजों बिदिन्थानि खारथाय आदरै सुयो सिफुं बांसियाया, सेरजा रुवा हुयो बिङि, गारांफोरा लोहाबो। खोमसिया जायो समायना अखाफोरनि मोब्लिबजों। हरनि जौसाङाव दा आन्थोर जयै मिनिनाय, हरनि जौसाङाव दा आन्थोर जयै मिनिनाय। जेराव मोन्थाइफोरा मोसायो, बुब्लिया बोयो देंखो, रिंगाफोरा हान्थियो। बुहुमा जोनोम जानायनि आगोलावनो लाइमोन जाखाबायमोन मिथिंगा। बुहुमा जोनोम जानायनि आगोलावनो लाइमोन जाखाबायमोन मिथिंगा। अब्ला आं आइनि गोरबोआव थानानै गाबोननि सोरांखौ लामा नायदोंमोन, आरोबाव मोनसे बुहुम दानो समानथाइनि, आरोबाव मोनसे बुहुम दानो समानथाइनि। सोहोरनि सरक, सोहोरनि सरक। दाहानि बुब्लिजों उन दाहानि सोदोब जथायोब्ला रानस्राव खावलायाव बिलिरोबा नोंनि रैदुब आखाइजों सुथि मोनखाङो गोरबोआ। मेंहाबनाय सान्थौ लास्रायो हां, थेरनाय गारां जायो स्रां। मोब्लिबनि सोरांजों जायो समायना खोमसि सरक, जेराव उदाङै गोहो मोनो खारथिंनो सोहोरनि सरकआव नोंनि सायख्लुम होसोनानै, जेराव उदाङै गोहो मोनो खारथिंनो सोहोरनि सरकआव नोंनि सायख्लुम होसोनानै।